गिबियावनो नोंथांखौ आंनि बर' सानखान्थि चेनेलाव बरायबाय। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे चेनेलाव आपल'ड जानाय मोनफ्रोमबो भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय बेल सिनखौ दांनो थाखाय दाबाव। सानजाबनायनि गुबुन मोनसे ट्रिक लानानै आं बे भिडिअखौ दिनै बानायनो लाबाय। बे भिडिअआव नोंथाङा 2 डिजिट नाम्बार्स थामहिनबा मोननै सानजिमा गोनां अनजिमाफोरखौ जोबोद गोरलैयैनो आरो जोबोद खम समनि गेजेरैनो बानायनो हागोन। बे टेकनिकखौ बाहायनो थाखाय नोंथाङा दाजाबनायाव एसे बांसिनै गोसो होनो गोनां जागोन। मानो होनबाथाय बे टेकनिकखौ बाहायनाय समाव दाजाबनायनि जोबोरैनो गोनांथि जानानै फैयो। नोंथाङा आंखौ बे सानजाबनायखौ जोबोर स्पिडै बानायलांनायखौ हयथ' नुबाय दं जानांगौ। दा आङो गोबां बिदिन्थि लानानै बे टेकनिकखौ बोरैहाय बाहायो बेखौ आङो फारियै बुजायलांनो लाबाय। दा आङो बिदिन्थिनि हेफाजाबै बे टेकनिकखौ बा बे ट्रिकखौ आङो बुजायनो लादों। दा बेयाव जोङो 23x12 बेखौ बानायनांगौ। दा बेखौ बे सर्टकाट टेकनिकजों बानायनोब्लाथाय ओरैबायदि बानायनांगोन। फार्स्टआवनो नै 2 जो 3 खौ सानजाबना ला। 2 जो 3 2 × 3 6। बेनि उनाव जों मा खालामनांगोन, नैबे खनाजों खना नै 2 जो 2 नैबे 1 जो 1 ओरै सानजाबनांगोन जोङो। 2 × 2 बेसे जाखो 4 आरो नैबे 1 × 3 बेसे जाखो 3आनो। अब्लाथाय जोङो मोननैखौ प्लास खालामनांगौ। प्लास खालामना मा मोनबाय 7 मोनबाय। अब्लाथाय बै 7खौ बाव लिरगोन जों नैबेहाय लिरगोन। बेनि उनाव लास्टआव मा खालामगोन जोङो नैबे 1 जो 2 खौ सानजाबना होगोन। 1 सानजाब 2 2 थामहिनबा नियमा माबोरैहाय, फार्स्टआवनो मुंसेनि नखरजों मुंसेनि नखर बेखौ सानजाबनानै जाय मोनो बेखौ लिरबाय बेहाय। बेनि उनाव मा खालामो जोङो खनाजों खना नैबे 2 जो 2 जो सानजाबबाय 4 मोनबाय आरो 1 जो 3 जो सानजाबबाय जों मोनबाय 3। ओमफ्राय जोङो बे मोननैखौ दाजाबना होबाथाय 7 मोनबाय। 7खौ गेजेराव लिरबाय। लास्टआव मा खालामो जोङो मुंजिनि नखरजों सानजाबो 1 सानजाब 2 2। गतिके बेयो बानायनायनि नियम। गुबुन मोनसे सोंथि लालायबाय, बे जाहैबाय 14 × 21 बेखौ बानायनांगौ। अब्लाथाय जों नियम बायदि मा खालामनांगोन, मुंसेजों मुंसे सानजाबना ला 1 × 4 4। बेनिफ्राय उनाव मा खालामनांगौ, खनाजों खना सानजाबनांगौ 1 × 1 1 आरो 2 × 4 बेसे जाखो 8। अब्लाथाय मोननैखौ प्लास खालामबा बेसे मोनबाय जों 9 मोनबाय। अब्लानिया 9खौ लिरबाय जों बेहाय। ओमफ्राय 2 × 1 2 जाबाय आरो। खेबसे बुजायना होबावदो आङो। फार्स्टआवनो मुंसेजों मुंसे सानजाबना ला 1 × 4 4। बेनिफ्राय खनाजों खना सानजाब 1 × 1 1 2 × 4 8। ओमफ्राय मोननैखौ दाजाबबाथाय बेसे 9 9खौ लिरबाय जों। ओमफ्राय लास्टआव मुंजिनिजों मुंजि 2 × 1 2 नैबेखौ लिरनाय। एसे देरसिन एग्जाम्पल मोनसे लाबाय। बेयाव 2 × 2 बेसे जायो 4। एबार खनाजों खना 2 × 3 बेसे 6 आरो 2 × 2 बेसे जाखो 4। मोननैखौ दाजाबा बेसे जायो 10 जायो। अब्लानिया जों 10 जायोब्लाथाय मोननै डिजिट जाहैबाय नालाय बेहाय नै लाथिख'खौ लिरगोन जोङो। बेनिफ्राय सिया आद्रा थाथ'बाय। बेनिफ्राय मुंजिजों मुंजि सानजाबदो 2 × 3 बेसे जाखो 6। अब्ला 6 प्लास नैबे दहायनि आद्रा 1 बेसे जाखो 7। नैबे 7खौ जोङो नैबेहाय लिरना होगोन। अब्लानिया जोंहा मा जाहैबाय एन्सारा 704 जाहैबाय। बेफोरबायदि एसे देरसिन एग्जाम्पल लालायबाय मोनसे 1 × 7 7। एबार खनाजों खना सानजाब 1 × 6 6 2 × 7 14। मोननैखौ दाजाबबा बेसे जागोन इयाव 20 जागोन। अब्लानिया 20निनो नैबे 0खौल' लिरबाय जोङो। एबार 2 × 6 12 जायो। 12 बाथाय आरो दहायनि आद्रा नैबे 2 दंमोन दाजाबा बेसे 14 जायो। स' नैयाव 14खौ होबाय। बे जाबाय 1407 बेनि फिननाय। गुबुन मोनसे सोंथि लालायबाय। बे सोंथियाव जेनेबा 78 × 65 बेखौ जों बानायनांगौ। अब्ला 5 × 8 बेसे जायो 40।
14 इन जों नैबे 0 खौल' लिरबाय 4 आ थाखाबाय एबार खनाजों खना सानजाब 5 into 7 बेसे 35 थिग बिदिनो 6 into 8 बेसे जायो 48 जायो आरो दहायनि आद्राया बेसे 4 गासैखौबो दाजाबजोबना हो मा मोनो अब्लानिया जों इयाव नुनो मोनगोन नैबे 9 17 1 थाबाय आखायाव इयो 8 गतिके 87 नालाय नैबे 7 खौल' लिरदो एबार नैबे 8 आद्रा थाबाय एबार 6 into 7 बेसे जायो 42 जायो एनिफ्राय उनाव दहायनि 9 दंमोन दाजाबनाबा बेसे जाखो इयो 50 जाहैबाय अब्लानिया बेसे जायो 5070 जायो बेनि फिननाया दा जों एसे गोख्रै सानजाबनानै नायनि नैबे मोनथाम एग्जाम्पल लानानै आं जागायबाय 2 सानजाब 3 6 खनाजों खना सानजाबसै 2 सानजाब 3 6 2 सानजाब 3 6 6 6 बेसे 12 से थाबाय आखायाव 2 सानजाब 3 6 दहायनिजों 7 जाबाय दा नैबेहायबो 6 सानजाब 3 बेसे जाखो 18 से थाबाय आखायाव इयो 30 30 आरो नैबे 6 36 दहायनिजों 37 जाबाय एबार 3 थाबाय आखायाव नैबे 2 सानजाब बा 10 दहायनि 3 जों 13 जाबाय एबार नेक्स्ट नै मोनसेयाव थांबाय इ एसे देरसिन जागोन 7 सानजाब 7 49 4 थाबाय आखायाव एबार 7 सानजाब 8 56 एनिफ्राय उनाव 6 सानजाब 7 बेसे 42 इखौ दाजाबजोबना हो बेसे जागोन इयो 10 नैबे 12 1 थाबाय आखायाव 1 थाबाय नैबे 9 10 अब्लानिया जों नैबे 2 खौ लिरबाय 10 थाबाय एबार 6 into 8 बेसे 48 48 plus 10 बेसे जागोन इयो 48 plus 10 58 जाहैबाय गतिके एन्सारा बेसे 5829 दा बेयाव नुबायना नोंथांमोना बेफोरबायदि मोनथाम जि आङो सानजाबनायनि मोनसे अंक लादोंमोन बेखौ आङो मथा मथि 1.5 मिनिटबो नाङाखै आंनो बेनि गेजेरावनो आङो फोजोबनानै होदों माने 1 मिनिट 10 सेकेन्डसोल' लादों आरोखि बे मोनथाम अंक बानायनायाव थिग बेफोरबायदिनो नोंथाङाबो बेखौ लासै लासै प्रेक्टिस खालामलांबाय थायोब्लाथाय बेफोरबायदि स्पिडै बानायनो हागोन भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो थाखाय दाबाव जय बर' हारिनि जय बर' रावनि गोजोन्थों